खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि सोलोंथाइ बिफाननि एमरबिराम नार्जारि बिथाङा मैया सदनाव BTCनि सोलोंथाइ जेंनाफोरनि सायाव गोबां दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा सदनाव बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों BTCनि गोबां भेन्सार फरायसालि कलेजफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनाय, उदालगुरि, बाक्सा आरो चिराङाव दिनैसिम डिलेटनि फरा फोरोंथाइ जायैखौ जानायनि खाबु होनाय आरो क'क्राझाराव सासेबो IAS अफिसार गैयैखौ थाबैनो BTCआव IAS अफिसार थिसनथाइ होनायनि दाबि आरो माखासे दाबिफोरखौ बिथाङा सदनाव दाबि खालामदों। सदनाव दाबि खालामनायनि अनगायैबो बिथांखौ गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों गोनां खोथाफोर फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिदों दि सोलोंथायानो जादों जोंनि बयनिख्रुइबो मोनसे गोनांसिन आयदा आरो सोलोंथाइ गैयाब्ला मानसिया जिब-जुनारजों समान। बे बेलायाव गुबुन गुबुन हादोरफ्राव सोलोंथाइनि बिथिङाव जों गोबां गोजौसिमहालागै सहैनायखौ नुनो मोननाय जादों, नाथाय जोंनि BTC ओनसोलाव गोबां बर' सुबुंफोर थानाय ओनसोलफ्राव दासिमबो सोलोंथाइखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय जाखिनि राहा नांगौ बेयो गैयाब्ला सोलोंथाइखौ जौगाखांहोनो थाखाय जेसेबां नाजाया मानो अब्लाबो हानाय नङा। क'क्राझारखौ आथिखालाव BTCनि हेडक्वार्टार होननानै बयबो मिथिगौ, नाथाय दिनैसिम BTCनि हेडक्वार्टाराव थांनाय 10-15 बोसोरनिफ्राय लानानै बेयाव सासेबो IAS अफिसार गैया। बेखौ आसाम सोरखारासो हरनांगौ, बेवहाय BTC सोरखारा हारसिङै होनो हानाय एबा थिसननो मोन्थाइ गैया। आसाम सोरखारा BTCआव सासेबो IAS अफिसार थिसनिया दुखुनांथाव, जेराव दायो सासेल' BTCनि डिरेक्टरानो IAS, DEO, DI बायदि गोबां बिबानफोर लानानै सालायगासिनो दङ। बेखायनो आं सदनाव बेखौ लानानै दाबि खालामदों। बेराफारसेथिं तामुलपुराबो दायो गोदान डिस्ट्रिक्ट जानाया 5 बोसोरानो जाबाय, नाथाय बेवहायबो दासिम IAS अफिसारफोर गैया। बेखायनो BTCनि माखासे सोलोंथाइफोरनि जेंनाखौ लानानै सदनाव आसाम सोरखारखौ दाबि खालामदों होननानै फोरमायथिदों एमरबिराम नार्जारि बिथाङा। आसामनि गोबां जिल्लाफ्रावनो दासान्दि गोबां गाज्रि थासारिया जानानै दङ। मानोना बांसिन ओनसोलफ्रानो दैबानाजों लोमसाव जानानै दैनि सिङाव जानानै दङ, जेराव जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, थाग्रा जायगा गोबां सुबुंफ्रानो दायो हालाय-हाफाय जानांदों। दैबानाजों लोमसाव जानानै हालाय-हाफाय जानांनाय सुबुंफ्रा रिलिफ केम्पआव थाहैनांनायखौ खौरां लाहैदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथाङा मैया सानसेनि गेजेरावनो सराइदेव, सनारि आरो गोबां ओनसोलफ्राव खौरां लाहैदों गिबि मन्थ्रिया। बिथाङा खौरां लाहैनायजों लोगोसे भुगिनांनाय सुबुंफोरनो न'-बां, गोनां फोरमान बिलाइ, बिजाब बायदिसिना खहा जानायफोरखौ गासैखौबो राहा खालामनानै होगोन होननानै खोथा होदों गिबि मन्थ्रिया। खौरां मोननाय बादिब्ला दासिमाव दैबानाजों उन्दै गथ'फोरजों लाफानानै खमैबो 33 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बे जिउ खहा जानायफोरा जादों शिबसागराव 14, सराइदेवआव 6, जरहाटआव 5, धेमाजियाव 2, गलाघाटआव 2, सनितपुराव 1 आरो कार्बि आंलंआव 1नि जिउ खहा जाबाय। दैबानाजों थैनायनि अनजिमाया दायो शिबसागरावनो बयनिख्रुइ बांसिन जानानै दङ आरो दैबानानि थासारियाबो शिबसागरावनो जोबोर गाज्रिसिन महर लानायखौ नुनो मोननाय जादों। गरेस्वरनि भोगपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, जेराव बे जाब्रबथायाव सासे बर' सेंग्रानि जिउ खहा जादों। थैनाय सेंग्राखौ गरेस्वर औगुरिनि इरंदाव बर' 32 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गरेस्वरनिफ्राय महरिपारा फारसे गंसे AA 01FF6683 नम्बरनि वेगेनारजों फैबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। गरेस्वरनि भोगपुर सगाव आनकन्ट्रल जानानै लामानि जिङाव थानाय फांसे गेदेर दंफाङाव सौग्रावो खारआ। जायगायावनो जिउ गोमादों सालायगिरि इरंदाव बर'आ। बे खौरांखौ मोननायनि उनाव जाथायथिलियाव गरेस्वर पुलिस बिफाना गोथै सहखौ बोखांनायनि उनाव आनजाद खालामनो थाखाय GMCHआव दैथायहरनाय जायो। क'क्राझाराव गोख्रों हानजा सुरनाय हाबाफारि, ड्राग्सनि हेंथायै क'क्राझार जिल्ला खुंथाइ आरो आसाम हादोरसा गामियारि जिउ राहा मिसननि जथायै बानजायनायाव मैयानिफ्राय लानानै ड्राग्स बेरेखा हाबाफारिखौ जागायजेनो। बे बेरेखा हानजा सुरनाय हाबाफारिया जिल्लानि गुबुन गुबुन जायगानि 22 थावनियाव हानजा सुरनाय हाबाफारिया जागायगोन। চৰাইদেউ জিলাৰ বান পৰিৱেশৰ বুজ ল'বৰ বাবে মই ইয়াত আহিছিলোঁ। পৰিৱেশ যথেষ্ট দুখ লগা। বহুত মানুহ এতিয়াও গাঁৱৰ পৰা আহিবও পৰা নাই আৰু প্ৰায়বোৰ ঘৰৰ ওপৰেদি পানী যোৱাৰ কাৰণে মানুহৰ মূল্যৱান সা-সম্পত্তি, বয় বস্তু সকলো ধ্বংস হৈছে। মই পৰিস্থিতিৰ বুজ ল'লোঁ। চৰকাৰে ৰাইজক যিমান পাৰে সিমান সহায় কৰিব আৰু আমি যিমানখিনি পাৰোঁ ক'তো আমি কম নাৰাখোঁ, যিমান পাৰোঁ আমি সকলোকে সহায় কৰিম। প্ৰথম কথা, যি ৰিলিফ কেম্পত আহিছে তেওঁলোকেতো ৰিলিফ পাইছে, কিন্তু য'ত গাঁৱত আছে পানীৰ কাৰণে কোনো তাত যাব পৰা নাই, নাও নাযায় বা তাত মানুহ যাব পৰা নাই, ৰাস্তাও নাই, তেনেকুৱা কিছুমান জাগাত নিশ্চিতভাৱে
অলপ অলপ অসুবিধা হৈছে আৰু জিলা প্ৰশাসনে স্বীকাৰো কৰিছে যে আমি বহুত জায়গাত যাব পৰা নাই যেতিয়াই পানী কমি থাকিব আমি যাব পাৰিম এটা ওপৰৰ পৰাও বস্তু ড্ৰপ কৰা দিগদাৰি কাৰণ পানীতে পৰিব এইটো এটা বিশেষ পৰিৱেশ তথাপিতো মই নকওঁ যে সকলো 100% শুদ্ধ হৈ আছে যিমান পাৰো আমি চেষ্টা কৰিম যাতে মানুহৰ কষ্ট আমি কমাব পাৰো